उदालगुरि HPC डिमान्ड कमिटिनिफ्राय नैथि हाबाफारि लादों थांनाय 20 जुनाव जोङो हाबाफारि लादोंमोन एबार नैथि खेबखाय जोङो भारतनि निर्वाचन आयोगनो जि दाबि निर्वाचन आयोगनो जि दाबि थांनाय 10 जुन 2023 बेयाव भारतनि निर्वाचन आयोगा जि मोनसे ड्राफ्ट होदों समस्तिनायनि समस्ति आरो MP समस्तिनि बेखौ जोङो मानिनो हाया। क'क्राझार गायखांनायनि उनाव बेयाव जि 6टा बिटिआर ओनसोलनि मोनद' एसेम्बलि सेगमेन्ट बे एसेम्बलि सेगमेन्टखौ जोङो दरंनि माखासे एलेकाजों सरजाबनानै संनाम मुंनि मोनसे MP सिनो नागिर आरो बेखौ जबरदस्त भाबै जोंनि संबिधाननि रुल्स एन्ड रेगुलेशनखौ भायलेट खालामनानै जोंनो बे समस्तिनि दरंनि समस्तिजों सरजाबफानानै मानिनो हाया। बेखायनो जोंनि दा बेनो गोथै जों रावखौबो सायनो नागिराखै कुनु राजनीतिक दल कुनु सरजों सोंनो नागिराखै। आफादा मोनसे आफाद आरो बे थानाय बर' थुनलाइ बर' फरायसा आफाद बर' साहित्य गुबुन जनजातीय जिखिनि स्टुडेन्ट अर्गेनाइजेशनफोर दं आरसु बर्मनकारि हाजं कसारि गार' जिखिनि जोङो स्टुडेन्टफोरा बेयाव दङ। दा गतिके गासैबो संगठननि लुबैनाया बेनो जे बिटिआर ओनसोला भारतनि संबिजितनि उनाव दाजानाय मोनसे राष्ट्रीय बेबस्था आरो सिङाव थानाय जि सभा आरो एसेम्बलि समस्ति बे समरा बिटिआरनि सिङावनो जानांगोन। बेनिखायनो बिटिआर ओनसोलनि सिङाव बेवहाय जोङो क'क्राझार लक समस्तिखौ बानायखांनानै गाज्रि मोनद' एसेम्बलि सेगमेन्ट दङ तामुल गरेस्वर टंला उदालगुरि आरो माजबाद बे मोनद' एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै जों उदालगुरि मुंनि मोनसे जोंनो मोनसे MP सिट बानायनांगौ आरो बेयाव सिङाव थानाय एलेकाफोर दं जाय एलेकाफ्रा बाहेरानि माखासे पार्टखौ मुस्लिमफोर सोना होनाय जादों। उदाहरण दिन्थि तामुलपुर कामरुपनि माखासे एलेकाखौ सोना होदों। थिग बिदिनो टंला समाव नोङो मंगल समस्तिनिफ्राय पश्चिम मंगल दैखौ सोना होनानै बेयाव टंला समस्तियाव सोना होदों। थिग बेबायदिनो प्रस्ताबित माजबाद विधानसभा समस्ति जोंनि दरंनि एलेका दलगाव समस्तिनिफ्राय दाननानै बेयाव सोना होनाय जादों। उदाहरण दिन्थि तामुलपुर कामरुपनि माखासे एलेकाखौ सोना होदों। थिग बिदिनो टंला समाव नोङो मंगल समस्तिनिफ्राय पश्चिम मंगल दैखौ सोना होनानै बेयाव टंला समस्तियाव सोना होदों। थिग बेबायदिनो प्रस्ताबित माजबाद विधानसभा समस्ति जोंनि दरंनि एलेका दलगाव समस्तिनिफ्राय दाननानै बेयाव सोना होदों। गतिके बे दुखुनांथाव मोनसे दा बेनिखायनो जों दाबि क'र्डिनेशन समिति आरो जोंनि दल संगठननि दाबि रायजोनि दाबिया जे जोंनो ओनसोलनि 6 विधानसभा समस्तिखौ लानानै तामुलपुरनिफ्राय माजबादसिम जोंना उदालगुरि मुंनि लकसभा बानायनानै होनांगौ आरो बे 6टा समस्तिया जाहाथे बिटिआर ओनसोलनि बाहेरनि समस्ति जि हाबदों जानगारनानै बिटिआरखौ लानानै जाहाथे एसेम्बलि सेगमेन्टफोरखौ बानायनाय जायो। बेखौ दिनैनि धर्नानि हाबाफारिनि गेजेरजों जों भारतनि जि इलेक्सन काराप इन्डिया बिथांनो उदालगुरि DC आरो तामुलपुर DCनि जोङो मेम'रेन्डाम गथायनो थाखाय हाबाफारिखौ लानाय जायो। HPC ডিমান্ড কমিটিৰ হৈ আমি আজি প্ৰস্তাৱিত মাজবাদ 6টা বিধানসভা সমষ্টিত আজিলৈকে ধৰ্ণা কাৰ্যসূচীত বহিছোঁ। দুঘণ্টীয়া ধৰ্ণা কাৰ্যসূচী আৰু ইয়াৰ কাৰণ হ'ল যিটো প্ৰস্তাৱ লোকসভা সমষ্টিৰ তালিকা ওলাইছে সমষ্টিৰ দৰং সমষ্টি বুলি দেখা যে এটা বিধানসভা সমষ্টি আমাৰ টিআৰৰ হয় আৰু 5টা সমষ্টি নন দৰ হয়। গতিকে যদিহে ডিফুট বা লোকসভা সমষ্টিত 6 বিধানসভা প্ৰস্তাৱিত সমষ্টি গঠন কৰিব তেতিয়াহ'লে আমাৰ লোকসভা সমষ্টিও 6 বিধানসভাৰে গঠন কৰিব পাৰে আমি দাবী জনাইছোঁ। গতিকে আমাৰ দাবী এইটোৱে যে বিটিআৰৰ বা ওদালগুৰিৰ বাসিন্দা হিচাপে আমি বহুত দিনৰ ডিমাণ্ড কৰি আছিলোঁ যে আমাক লোকসভা সমষ্টিটো ওদালগুৰি হিচাপে লাগে বা লাগে। গতিকে প্ৰস্তাৱিত দৰং লোকসভা সমষ্টি হৈ তাত দেখা গৈছে যে আমাৰ বিটিআৰ 6টা বিধানসভা সমষ্টি তাত সোমাই আছে। গতিকে সেইখিনি কাটি ওদালগুৰি লোকসভা সমষ্টি লাগে। আমাক যিটো খচৰা তালিকা ইতিমধ্যে ওলাই গৈছে তাত আমি দেখা পাইছোঁ 2টা সভা সমষ্টিত বাহিৰত 5টা বা 6টা বিধানসভা সমষ্টিৰে গঠন হৈছে। কিন্তু আমাৰ ওদালগুৰি লোক সমষ্টি 6টা বিধানসভা সমষ্টি পৃথকহে আৰু বাহিৰৰ 5টা আছে। গতিকে এই 5টাত দি আমাক 6টা বিধানসভা সমষ্টি লগাই ওদালগুৰি বিধানসভা সমষ্টিৰে গঠন হৈছে। কিন্তু আমাৰ ওদালগুৰি লোক সমষ্টি 6টা
বিধানসভা পৃথক আৰু বাহিৰৰ 5টা আছে গতিকে এই 5 দি আমাক 6টা বিধানসভা সমষ্টি লগাই প্ৰথম ওদালগুৰি বিধানসভা সমষ্টি কৰিবলৈ আমি ইলেকশ্যন অফ ইণ্ডিয়া আৰু চৰকাৰ বা অসম চৰকাৰক আমি এই কোঅৰ্ডিনেশ্যন ফৰ ওদালগুৰি এছপিচন কমিটিৰ জৰিয়তে দাবী थामजिगु बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।